हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाबाय सो नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल बा थाम्बनेल नायनानै मोनथिखादोंआनो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजाङैनो बुजियो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा बेबायदिनो माखासे मिउजिक भिडिअ आरो आबुं बर' सावथुनफोरनि सोमोन्दै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंबो गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोनहैनो हायो दे लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै मोनथिखादोंआनो दे एक्चुअली लोगोफोर आं दिनै अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंसिनिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जाहा रिंसार ब्रह्म यूट्यूब चेनेला अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 5 खौबो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर स' नोंथांमोना चेक खालामना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्ट बा एपिसोडफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना रिंसार ब्रह्म यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथाङा थाबैनो भिडिअखौ रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो दे लोगो मोनबावगोन आरो गुबुन माखासे भिडिअफोरजों